मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबटेक्टआव दङ फावखुंग्रि रिया ब्रह्मआ बर' आइजोफोरनो दख'ना रानदों। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा सावथुन दिहुनगिरि एबा आरबि फिल्म प्रडाक्शननि बिगोमा रिया ब्रह्मआ मोनसे बाखनायथाव खामानि मावदों। रिया ब्रह्मआ गावनि सावथुन खिथेरनि शुटिं लाबाय थानाय समाव बर' आइजोफोरनो दख'ना राननानै होयो। बे भिडिअखौ रिया ब्रह्म बिथाङा गावनि इन्स्टाग्राम एकाउन्टआव शेयार खालामदों। बिथांजों लोगोआव खिथेर सावथुननि फावगिरि लिंसार बसुमतारी आरो फुजि बसुमतारीआबो लोगोआव दंमोन। नैथियाव दङ डिजिपि भास्कर ज्योति महन्तआ बुंदों बिटिआरआव हाथियारजों राजखान्थि गेलेनो नाजाग्रा सुबुंफोरा खैफोद जागोन। बिटिआरआव हाथियार बोखांनो मोननाय जाथायखौ बिथा खालामनानै आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्तआ दिनै क'क्राझार दावबायफैना सुलाद लाफैदों। आसामनि डिजिपि भास्कर ज्योति महन्तआ क'क्राझार जिल्लानि एसपि राकेश रशन आरो गुबुन गुबुन बिबाननि गोजौ थाखोनि पुलिस बिबानगिरिफोरजों आयेन आब्रुथिखौ लानानै सावरायलायो। खौरांगिरिनि सिगाङाव डिजिपि भास्कर ज्योति महन्त बिथाङा बुङो दि बर' रायजो बिटिआरआव गोजोन सान्थि गायसननाया पुलिसनि मावनांगौ हाबा। बे समाव जायफोर सुबुङा बर' रायजो बिटिआरआव हाथियारजों माइ माइरं रां रुफा दाबिनो सोलो बाहायदों आरो राजखान्थि खालामनो नाजादों बिसोर खैफोदाव गोग्लैगोन होनना रोखा फोरमायो। थामथियाव दङ सिलभार मेडेल देरहानो हानाय जोंसार बसुमतारीखौ बरायदों। गुवाहाटीनि सर'सजायाव थानाय इन्दिरा गान्धी एथलेटिक्स स्टेडियामाव खुंजानाय 36थि नेशनेल जुनियर एथलेटिक्स चेम्पियनशिप 2021 नि ट्रिपल जाम्प बादायलायनायाव सिलभार मेडेल देरहानो हादों क'क्राझार तितागुरि बांगालदबा गामिनि मुस्रि जोंसार बसुमतारीआ। मैया बांगालदबा गामिनि रायजो राजाफोरा बिमा सरस्वती देवीनि फुजा फोरबो खुंनायजों लोगोसे जोंसार बसुमतारीखौ इयुनाव बांसिन जाफुंसारनाय लाबोनो हागोननि मिजिं लानानै थुलुंगा होनायनि असिलायै गोसो खुसियै बरायदों। लोगोसे जोंसार बसुमतारीनि बिफा रबित बसुमतारी आरो बिमा उर्मिला बसुमतारीखौबो आर'नाइजों मान बावदों। मख'नो गोनांदि जोंसार बसुमतारीआ फैगौ आगस्ट दानाव खुंजानो गोनां अंडर-20 वर्ल्ड चेम्पियनशिपआव मेडेल देरहानायनि थांखि लादों। ब्रैथियाव दङ हाग्रामा महिलारीआ बुंदों हिमन्त बिश्व शर्माया आंनि राजखान्थि केरियारखौ फोजोबस्रांनो नागिरदों। बिटिसिनि बारग' चिफ थामहिनबा बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा मैया दा निउ इन्डियान एक्सप्रेसआ लानाय मुगा-मुगि आयदायाव मोनसे खोनाफेरै बिबुंथि होयो। बिथाङा दा निउ इन्डियान एक्सप्रेसनि सिगाङाव बुङो दि एनइएडिएनि मेलाव आं गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल बिथाङानो फिन खेबसेबाव आसामनि गिबि मन्त्रि जानो नांगौ होनना बिबुंथि होदोंमोन आरो बे बिबुंथिखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोजां मोनासै। बे बिबुंथिनि उनावनो सावस्रि मन्त्रि बिथाङा आंनि हेंथा गसंदों आरो आंनि राजखान्थि केरियारखौ फोजोबस्रांनो नागिरदों होनना बुंथियो। जोबथायाव बिथाङा बुंबावो दि सर्बानन्द सन'वालानो फिन खेबसेबाव आसामनि गिबि मन्त्रि जाफिननो हागौ होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।